दसे लाइभ फैदोंलै लोगोफोर बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय ओमफ्राय दसे टाइम पास लाइभ फैबाय आरोना कमेन्ट खालामनो हागोन दसे कमेन्ट खालामदो दसे दसे बेरायलाबायनोसै ओमफ्राय सिनारिफोरखौ नायलाबायदो आरोना सेक्रेटारि अफिसनि सिनारिफ्रा एसे माबायदि नै थ' नुखाबायानो बयबो ओरैनो जास्ट बेरायलाबायबाय आं बेलासिनि टाइम पास बेबायदि आरो थेंक इउ थेंक्स गोजोन्थों बहुद मोजां मोजां सिनारि दङ दे एसे नायलांनो हागोन आरो आं लाइभआवनो होनोसै मथा मथि दिनैहाय आं भिडिअखौनो बानायला आरो लाइभआवनो ओरैनो बेरायलाबायबाय आरो जास्ट नोंथांमोनहाबो नायलांनो हागोन जास्ट बेरायलाबायबाय क'क्राझाराव खामानि जोबथ'वाखै आं हाबहैयाखिसै अफिस सिङाव दासो ओरैहाय CSD निफ्राय फैबाय काजलगाव डिभिसननिफ्राय फैना ओरै CSD हाबफैबाय ओमफ्राय CSD निफ्राय दायो सेक्रेटारियाव दंफैयो आरो ओमफ्राय बिनि खामानिया जोब्बाथाय सिनारिया मोजांथार नै बेरायनोहाय बेबायदि आरो क'क्राझाराव नोंथांमोनाबो सोरबाफोर फैयाखैब्ला फैनानै बेरायफैनो हागोन आरो मोजांथार कमेन्ट खालामदो एसे हायोब्ला गोसोब्ला नै ओरैहाय दङ बेबायदि आरो ओरैहाय नै फुटबल गेलेग्रा फोथार जाहैबाय ओमफ्राय नै बेबायदि केमेरानि कुवालिटियासो मा जा नुदों जाखो ओरै मोजां मोजां सिनारि दंथारो नै गोबां फट' लालाबायो आरो
बेरायदों नानिमोन लाइभ होलाबायदों आंनो एसे दा ओरै नायदो नै बेबायदि आरो ओमफ्राय नै जिथुनाखि सेक्रेटारि अफिस नोंथांमोनाथ' निस्सय नुखाबाय बे बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल बेयावनो आरो ओमफ्राय दा दसे आङो जास्ट टाइम पास बेरायनोसै बेयावनो बेलासि बाजिरा नोंथांमोनाबो नायफालांनो हागोन आरो ओरैनो बिबारफ्रा माबायदि दंलाबायो एसे आं देखायनोसै आरो ना मोजांथार बिराद मोजांथार नै बिबारफ्रा वाव बरिया बहायनि नानि नोंसोर बबेनि अ बाक्सानिफ्राय अबावबा फैदों ए आच्छा ए आच्छा होनदां आं एसके बड' ब्लग इउटुबार एसके बड' ब्लग इउटुबार मालाबाफोर नुस'नोबो जानो हागौ ओरैनो खामानि दं बैयाव ओमफ्राय दसे बेरायबाय आं हाबहैयाखिसै बेरायदो नानि ओमफ्राय नै ओरैहाय नायदो बेफोरबायदि आरो बिराद मोजां माबा दङ नायनानै लादो नै मथा मथि मोजां आरो ओरै बाक्सानिफ्राय बिनानावमोनाबो बेरायफैदों नै आं मोखां देखायलायबाय थाथ'ला आरो दहाय लाइभआव एसे नुब्रेदोंमोन बिनानावमोना हयथ' लाजियोबो जानो हागौ दा बिसोर थाबोबाय आरो ओमफ्राय आं ओरैहाय एसे देखायलाबायनोसै आरो प्लेसा मोजांथार नै बहुद गारि दंफैयो दसे अबावबा जिरायनोसै आङो साइलेन्टनो ओमफ्राय नोंथांमोनजों रायज्लायनोसै नङा होमबा गांसोआवनो बिराद मोजां जिरायनो नै बेयावहाय दाना कमेन्ट खालामदो दे लोगोफोर एसे कमेन्ट फरायनोसै आरोना दसे टाइम पास ओमफ्राय लोगोआथ' फैथ'खायाखै नालाय ओमफ्राय दा दसे कमेन्ट होदो आरो कमेन्ट होनोबा ओरै थाबायबोबाय आङो बेलासिबायानो माथो सान हाबनोसैयानो खयथा जाखो टाइमालाय आयु 5था जानोसै एसे लेट जालांसिगोन जों दिनैहाय थांनाया बेबो सु दं माथो फुलाबो होद अयथासार सु दं कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दसे खालामनो गोसोबा टाउनावबो दसे बेरायलाबायनानै थांनोसै फैबाय जेला रावबो कमेन्ट खालामाखिसैलै ओरैनो फैबायल' मेल्ला मानसिफोर फट' लालायो आरोना मानसिफ्रा नै नायदो नै बेबायदि बेयावबो फट' लालादों आरो ओरैबो लालादों ओइ बिनानावमोना लागासिनो हनै बाक्सानिफ्राय फैदों जेला फट' लाफैदों आरो बिसोरो नै बेयाव लागासिनो आयु अयथासार गोजानखौ जुम होबाय आं आयु लाथोंसै
कमेन्ट खालामदो दे दसे लोगोफोर एसे टाइम पास। एसे 20 मिनिटसो 20 मिनिटसो थानोसै आङो लाइभआव 20-15 मिनिटसो थागोन आरो बारा गोबाव थानाय जानाय नङा दसे। लाइभखौ दोनथ'नोसै दे लोगोफोर एसे बेस्थ' जाबाय लोगोफोर फैगौ आरो आं दा एसे भिडिअ खालामलाबायना होनोसै आङो जास्ट फैनाय हिसाबैहाय बेरायनानै आरोना नोंथांमोननोहाय दा बेयावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय थ'सै।